हेलो लोगोफोर गुवाहाटी यूनिभार्सिटी जायफोर फरायसा बिथांमोना 2018-19 सेसनाव बीएड अर्थात बैचलर अफ एडुकेशन लागासिनो दंमोन नाथाय रिजाल्ट मोनाखैमोन स' बिदिब्ला फाइनाली दा बेफोर रिजाल्टखौ नोंथांमोना गोरलैयैनो नायनो हासिगोन। जिउआ फोसावनाय बायदिब्ला माखासे पर्टेलनि गेजेरजों जायफोर बीएड फार्स्ट इयार आरो सेकेन्ड इयार रेगुलार आरो एरियार रिजाल्ट जुदि नायनो लुबैयोब्ला दा बेखौ नायनो हासिगोन। तो बिदिब्ला माबोरै नायगोन बबेयाव नायगोन आं नोंथांमोन बे भिडिअनि गेजेरजों दिन्थिनानै होगोन। तो बिदिब्ला भिडिअखौ जोबजासिम नाय। बिदिब्ला आंनि कोर भिडिअखौ जागायनायनि सिगां आंनि नोंथांमोननिसिम फिसा रिक्वेस्ट जुदि नोंथाङा दासिमबो लाइमोननि लाइजाम इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै लादो लोगोसे बेल नटिफिकेशनखौबो गोसोम खालाम। बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों बेवहाय बुंदों गुवाहाटी यूनिवर्सिटी of Assam conducts several examinations for different courses and that also includes Bachelor of Education students who were studying under Guwahati University and appeared. The BEd first year and second year exams are now able to check their result with the details mark sheet. Below we mention all ways to check BEd exam result 2020 अर्थात बेवहाय नोंथांमोना रिजाल्टजों लोगोसे नोंथांनि जितु मार्कशीट दंना बे मार्कशीटफोरखौ बेवहाय नोंथांमोना डाउनलोड खालामनानै लानो हागोन। तो बिदिब्ला बेवहाय नोंथांमोना नेम अफ एग्जामिनेशन BEd फार्स्ट इयार एन्ड सेकेन्ड इयार बेवहाय जायफ्रा फार्स्ट इयार आरो सेकेन्ड इयारनि रिजाल्ट नुवाखै नोंथांमोना बेखौ नायनानै लानो हासिगोन। तो बिदिब्ला टाइप अफ एग्जामिनेशन बैचलर अफ एडुकेशन BEd एग्जामिनेशन बेवहाय बोर्डखौ नायब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन बेवहाय गुवाहाटी यूनिवर्सिटी एकाडेमिक सेसना जाबाय 2018-19 जायफोर बिथांमोना 2018-19 आवहाय BEd खालामगासिनो दंमोन बिथांमोना बे रिजाल्टखौ चेक खालामनानै लानो हागोन। एकाडेमिक 2018-19 नोंथां गुवाहाटी यूनिवर्सिटी जितु BEd नि बर्तमान रिजाल्ट नायनो नागिरदों। तो बिदिब्ला नोंथाङा बेवहाय सिगाङावनो guportal.in बेवहाय वेबसाइटआव थांनांगोन। वेब पर्टेलाव तो बिदिब्ला नोंथाङा बेवहाय सार्च खालामनायनि उनाव नोंथांमोना नुनो मोनगोन बेबायदि वेब पेज गेवनानै फैगोन। तो बिदिब्ला दानिया नोंथाङा BEd नि जितु रिजाल्ट नोंथाङा बेवहायनो नायनो हागोन। अर्थात बेयाव BEd निल' नङा जिउनि गासै रिजाल्टखौनो बेवहाय चेक खालामनो हायो। तो बिदिब्ला नोंथाङा गिबियावनो रिजाल्ट टाइपखौ चेक खालामनानै होब्लानो जाबाय नोंथाङा बबे रिजाल्टखौ चेक नायनो नागिरदों। तो बिदिब्ला बेयाव दङ रि-इभालुएशन भेलु एडेड स्पेशल एग्जामिनेशन रिजाल्ट। तो बिदिब्ला नोंथाङा बेवहाय सेलेक्ट खालामनानै लाब्लानो जाबाय। बेनिफ्राय एकाडेमिक सेसन बबे सेसनखौ नोंथाङा नायनो नागिरदों बेखौ सेलेक्ट खालामनानै होब्लानो जाबाय। बेनिफ्राय गाहायाव नुनो मोनदों सेमिस्टार नोंथाङा एनुवेल नायगोन ना सेमिस्टार नायगोन। तो बिदिब्ला नोंथाङा बेवहाय सेलेक्ट खालामनानै होब्लानो जाबाय। बेनिफ्राय गाहायाव दङ सेलेक्ट कर्स नोंथाङा बबे कर्सनि थाखाय रिजाल्टखौ नायनो नागिरदों बेवहाय नोंथाङा सेलेक्ट खालामनानै होब्लानो जाबाय। तो बिदिब्ला बेफोर गासैखौबो सेलेक्ट खालामनायनि उनाव बेवहाय गावनो गाव अट'मेटिकेलि सार्च जालांगोन। तो बिदिब्ला बिदिनो रिजाल्टखौ नायनाय जायो। तो बिदिब्ला बे वेब पर्टेलनि गेजेरजों गोबां रिजाल्टखौ बेवहाय फोसावनाय जायो। तो बिदिब्ला नोंथाङा माखासे रिजाल्टफोरखौ बेवहाय टाइम मथे नोंथाङा बेखौ चेक खालामनानै लानो हागोन। दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै आसा खालामो नोंथाङा गासैखौबो बुजिबाय जानांगौ आरो जुदि माबाफोर डाउट दंब्ला नोंथाङा कमेन्ट बक्सआव सोंहरदो आरो जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायबा मोनसे लाइक खालामदो आरो जुदि गाज्रि मोनबायब्ला मोनसे डिसलाइक खालामदो। स' चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो।